नै जाफैदो आफा। ओरै लाबो। काउन्सिलनि चेयारमेन जानोसैलै आफा आं जोबोद खुसि बे खुसियाव लोङाबा बोरै जानोब्रा बिसायख'थिनि समाव जौ लोंनानै दुगामारा जानाया बिजाथिनि आखु जानो नाङा रायजोफोरखौ गोदै गोदै राव बुंनानै बुरखायनो रोङाब्ला मा भट मोननो नोंलाय रांल' नांगौ आफा रां थाब्लानो भट गाबोन आंनो 50,000 रां हरबाव आं बेफोर रांखौ माब्ला मोनफिनगोन ना बिसायख'थियाव देरहानानै चेयारमेन जाब्ला नङा आफा हाबानि उनावनो गासिबो मोनजोबगोन जोथोबनि रांखौ नोंनो लाजोब नोंनिनो जाजोबगोन गोजौआव मोफौ गाहायाव बाहागो बिहावनिफ्रायबा मा जोथोब मोनबोगोन जोथोबनिसो सिमां बे सिमांखौ नोंबो नुदों आदा सिमाङा नोंनिबो आंनिबो औ नोंनिबो बे सिमांखौ नुयैयानो मोजां जोथोब लुबैनाया हारि माहारि जौगायैनि मोनसे जाहोन होनजायो बिनि थाखायनो बाजैया थैलांबाय आरो गोबां बर' हिनजावफ्रा हाबा जायाखिसै बेनि गेजेराव आंबो सासे आदा सोरबाया खस्थ'जों सोलिनांबाय बेफोरो गासिबो नों बायदि लुबैसुला आखुनि थाखायनो जाजोबदों मा नों आंखौ बुजायनो सानदों नामा